जाला जोबो ओमफ्राय थांला जोबो बिलाय माइब्रा लोंनानै माइब्रा बिदि लोंना माइ जिउखौ फैबाय फैबाय माबायदि फैखो गोदै गोदै लोंबोनानै फैबाय मोजां मोनदों बैसागु बोथोराव बोसोराव खेबसेल' लोंनाय ना माइब्रा बिदैया जेरै बेबायदिनो फैबाय औ फैबाय माने गोबावनि फिसिनानै दोननाय जायोना ओंखायनो सिगां फैयो देमसि लागाव क'क्राझारावबो देमसि लागावबाय क'क्राझाराव हेल' रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरबाय दा जोंहा दिनै 1 तारिख बैसागनि आरो बोसोर गोदाननि रायजो राजा नोंथांमोनखौहाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनायखौ बयनोबो जासिहरबाय रायजो राजा नोंथांमोननो दा नै जों लागोआवहाय गामियावहाय बोसोर गोदाननि 1 तारिख नङा होमबा दा बेवहाय जोंहा गामियाव गिदिरफोरखौ मान होयो दा बेयो जोंनि मोनसे बैसागु फोरबोनि मोनसे बेयो नेमखान्थि दा बेयो जोंनि समाजनि बा इयुन जेनेरेसन बा जोलैखौहाय जा जोंनि बर' समाजखौ बेबो मोनसे जे खौसेथि लाखियो आरोखि बे गिदिरफोरखौ मान होनाय उन्दैफोरखौहाय अननाय होनाय जों गामिनि सेंग्रा सिख्ला ज' न' हाबनानै दा जों सनमान लागोन खुलुमगोन आरो जोंनि बे जौ बिदै माइब्रानि जौ बिदै जे जि.आइ. टेग मोननाय दा बेखौहाय जों लोंगोन आरोखि नोंथांमोन दिनै 1 तारिख बे 1 तारिखआव दिनै लोंगोन आरोखि दाबो लोङाखै आरोखि आं नोंथांमोन दाबो लोङाखै दा नै दा मोनाबिलि दा मोनायावहाय दासो आङो लोंगोन आरोखि नोंथांमोन जे सनमान लानाय हाबाफारियाव आरो न' हाबनानै बयखौबो खुलुमगोन बे सनमान लानायावनो दा माइब्रानि जौ बिदैखौ लोंगोन आरोखि नोंथांमोन बर' माहारिनि आंगो फोरबो रंजालि बैसागु फोरबो बेयो दा बिराद इन्टारेस्टिं जानो थांगासिनो दं आरोखि नोंथांमोन दा नोंथांमोना भिडिअखौल' फारि फारि नायलांदो आरोखि A few moments later रायजोफोर नै आं दासो साखिनायसै आरोखि नै नोंथांमोन ओंखारनाय दा माइब्रानि जौ बिदै जोंना नै माइब्रानि जौ बिदै जि.आइ. टेगआ जोंना दा बेखौ जों साखिनायसै आरोखि आं दासो साखिनायनोसै माबायदि मोनो गोदै ना मा नायनायसै आरोखि आं दिनै 1 तारिख नङा होमबा दासो दिनैसो साखिनायनो दा नोंथांमोननो खोन्थाखाबायना माथो जा गोदै गोरा नङा जौआ गोदैथार बिराद मोजांलै जौआ द्रामसेबाबो लोंनो हागोनलै मजा आया A few moments later देमसि लागाव क'क्राझारावबो देमसि लागावबाय क'क्राझाराव
जोबनायावसो नोंथांमोन नै लानोसै नाय बारा गोबावनि नङा आरोखि दा जों खाबथाम जाबाय मोजां गोराहांबो दं एसे माइब्रा जौ बिदै दा लोगोफोर जोंना दिनै बोसोर गोदाननि 1 थारिख ना बैसागु फोरबोनि बैसागनि 1 थारिख देरसिनखौ जों मान होगोन बेनो जोंनि खौसेथिनि नेरसोनाखि बर' माहारिनि गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबाय थानाय बेखायनो नैबे मा जादों बाजैखौ खुलुमलांसै आरोखि मोजाङै देग्लायबो बोसोराव मोजां बारग'लांथोंसै बेबायदिनो बैसागु फोरबोखौ खुंलांबाय थानो हाथों आरोखि दानि इयुन जेनेरेसन बर'फ्रा खौसे जाथों इयुन जेनेरेसननि दा जोहोलावफ्राबो गासिबो A few moments later. A few moments later.
मोसाबाय रंजाबाय बैसागुनि मान बावबाय नेक्स्ट इउटुबार आंनि फावखौ बावबाय मान बावबाय रंजाबाय जोंना बैसागुनि मान बावबाय रंजाबाय जेनेरेसननि मानसिफ्रा मोसानोसै बोसोर गोदाननि माइब्रा लोंनानै माइब्रा बिदै लोंनानै माइजि मोनखो फैबाय माबायदि फैखो गोदै गोदै लोंबोनानै फैबाय मोजां मोनदों बैसागु बोथोराव बोसोराव खेबसेल' लोंनाय ना माइब्रा बिदैया जेरै बेबायदिनो फैबाय फैबाय माने गोबावनि फिसिनानै दोननाय जायोना ओमफ्राय बुरि बुरिफ्रा लोंगासिनो दङ नैबेहाय लोगो हमफैदो जौ फिसिनाय लोंगासिनो दङ बिसोरो 2000 years later. मा खारला जोबो ओमफ्राय थांला जोबो बिलाय